जोङो 18 तारिख आगस्तनिफ्राय बिटिसिनि साब डिविजन लेभेल एबा जोंनि बिपिएफनि डिस्ट्रिक्ट लेभेल 10टा मिटिं खालामनो थाखाय जों जा साखाफारा जादों बिनि गेजेराव जोङो दिनै थाइखाजरायाव 7 दिन 7 बार 7 खेबनि मिटिं सोलिगासिनो दं जितु जोंनि बिपिएफनि प्रति जितु रायजो राजानि बिश्वास आस्था आरो जोंनि फारसे जितु समर्थन जितु रायजोनि समर्थन बे समर्थना एकदम बिराद मोजां आरो बिराद रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायावनो फोथायनानै दं आरो बिपिएफखौनो समर्थन होनानै दिनै खामानि मावनो थाखाय साखाफारा जानानै दं। काउन्सिल सरकाराव मोनसे समस्या जाबाय थादों दायो सार जे दुलाराय आसामानो साख्रि थिसननायनि गेजेरजों जे मोनसे समाव नोंथांमोननि सरकार थानाय समावहाय टारगेट फरगेटखौ इन्टारभिउ होनायनि गेजेरजों थिसनथाय मोननाय दिनैहाय बे परिस्थितिबो गैयि थासारियाव दङ बिनि सायाव नोंथाङा सासे बेरेखा दोलोनि सासे नेता हिसाबै मा बुंनो सानो? बेखौथ' जों आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों आरो बिथांमोननो जोङो आगोलावबो अबगत खालामदों जे भेकेन्ट जानानै थानाय जितु 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड बे 4th ग्रेड आरो 3rd ग्रेडनि जितुनाखि सेंसन फाइनेन्सियेल सेंसन एसआइअनि जितु क्षमता बे जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आखायावनो दं दा गतिके भेकेन्ट जानानै थानाय एक्जिस्टिं जितु 3rd ग्रेड 4th ग्रेड भेकेन्सि बे भेकेन्सिखौ थाबैनो सुफुंनांगौ होननानै जों दाबि खालामबोबाय थादों खिन्थु बिथांमोना खुनु केयारखौनो खालामाखिसै आरो दिनैहाय बे बिथांमोना 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि जे आरो थिसनबावनो हागोन जों बेखौ आरो भबिष्यत नुहुराखै। बिथांमोना दाफुंजों जे सिआरबि नोंसिनि दिनाव दंमोन सिएसबिखौ दानो सिआरबि खालामबाय बेवहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो चेयारमेन बाखि एलाइट डिपार्टमेन्टआव सिएसडिफ्रा मेम्बार बिदिनो आरो बे बेसेबां हकियो दा बेथ' बोर्ड जानो हाया बोर्ड जुदि जानांगौबा बोर्ड जुदि होनोब्ला बेवहाय पाब्लिक मानसियासो चेयारमेन जानो हायो आरो बे सेलेक्सन बोर्डनि जायफोर सोद्रोमा जागोन बे सोद्रोमाफ्रा गासैबो पाब्लिक एबा माने साहित्यिक समाजकर्मी रिटायार्ड अफिसारफोरनि माबाफ्रासो जानो हायो आरो पाब्लिकफ्रासो जानो हायो खालि मेम्बार सेक्रेटारियाल' माने डिपार्टमेन्टेल जितु सेक्रेटारि जिएडिनि जाय सेक्रेटारि बे सेक्रेटारिया मेम्बार सेक्रेटारि जानो हायो दा बेखौथ' जोङो सेलेक्सन बोर्ड होननानै बुंनो हाया बेथ' अफिसारफोरनिसो बोर्ड अफिसारफ्रा बुर'क्रेटफ्रा माब्रै 3rd ग्रेड 4th ग्रेड भेकेन्ट जानानै थानायखौ बोरै सेलेक्सन खालामनो हानायनि मा अधिकार दं बिटिसि एकर्डखौ मोजाङै फरायथों बिटिसि इलेक्शननि माबा एकर्डनि जितु एमओइउ आरो लोगोसे स्टेट गभर्नमेन्टनि WPTBCनि जितुनाखि मेमरेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं जितु अफिस मेमरेन्डाम बे अफिस मेमरेन्डामाव मा लिरनाय दङ बेखौ मोजाङै नायथों कोनो अफिसारफोरनि सेलेक्सन बोर्ड जानो हाया आरोखि बे एकदम फेखुमावना बे जोंखौ थगायनायनि बादै जेबो नङा जास्ट फेखुमावना आरोखि जोङो नुनो मोनदों सार माखासे बिटिसि जायगा जायगा दाब दाब बिसिडिसिफोरनि सिङाव थानाय एमएवाइजिनि न' लुफुंनायाव जाख्ल'नाय माखासे नुदों नांगौ बादि होनांगौ मुवा बेसादफोरखौ बिथांमोना होफुङाखै बे बिथिङाव नोंथांमोना बेरेखा दोलोनि जानानै मा बुंनो सानो? दा बेरेखा दल हिसाबै बाल' नंला जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोङो दिनै जायफोर अफिसारफ्रा बे आसनिखौ मावफुंनायनि दायथ'आव दङ बिथांमोनखौ जों लोगो हमनानै जों रायलायदों बिथांमोना फुल्लि माने खोथाफोरखौ दोनखोमानानै जोंखौ रायलायदोंब्लाबो जों प्रेक्टिकेलि नायबाय जे बिथांमोना जिबाबै माने मडिफाइड एस्टिमेट दङ प्लेन एस्टिमेट बेबादि रोखोमै खामानि मावाखै आङो दा रिसेन्टलि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि कालिफुख्रि बिसिडिसिआव आङो गंबा न' माने नायबोदों बेवहाय आङो जुनियर इन्जिनियार सानै लोगोआव लाफानानै दा आं बिथांमोननाव रायजोफोरखौ लाफानानै आङो बिथांमोननाव एस्टिमेट आरो बिथांमोननि मावनांगौ जितु हाबाफारिफोरखौ रायजो राजानि सिगाङाव आङो बुजायना होदों बिथांमोना होनदों जे
प्रथमै माबा मा होनोमोनलाय लिन्टेल होनांगौ आरो बे लिन्टेलाव गंब्रै रड होनाय जायो गंब्रै रड होनानै माने लिन्टेल ढालाय होनाय जायो बिनिफ्राय पस्टआव गंब्रै रड 10 mm रडजों माने पस्टखौ थिखोनाय जायो होननानै बिथांमोना बुंदों दा जोङो जायफोर बेनिफिसियारि बिथांमोना बुंसेयावबो जाय दायित्व लानानै चेयारमेन मेम्बारफ्रा खामानिखौ मावदों बिथांमोना बेनिफिसियारिनि खोथाखौ खोनायालासेनो गावसिनि खुसि मथे मन मथे गोसो मथे खामानिखौ मावदों आरो रायजो राजाफ्रा इन्जिनियारनि सिगाङावनो बुंदों जे बहाय गंसेबो रड होआखै आरो नोंथाङा बुंदों बहाय 10 mm नि रड गंब्रै होनाय जायो नोंथाङा नायदो जुदि बहाय 10 mm रड बा 8 mm नि गंनै मानो जाखो गंनै मानो 10 mm जाखो गंनैया मानो माबा जाखो आरो बे माने लिन्टेल जिथु धालाय बे धालायाव रड होआलासेनो गारि बाला अन्थाइ सिमेन्ट होनानै बोरै धालाय खालामो बिदि बुंनायाव बिसोरो माने भुल स्वीकार खालामनांबाय जे सार आरो सेकेन्ड टाइम भुल जानाय नङा जेसेबां माने रड होआलासेनो माने न' लुदों ओमफ्राय 10 mm माने गंब्रै जेराव रड होआखै 8 mm होनानै माबादों बेखौ जोङो कमप्लिट सिफायजोबनानैबाबो जोङो गोदान लुफिननो थाखाय बेबस्था लागोन होननानै